मानोमोनलाय लिना ओमफ्रायो रिया ओमफ्राय मिथि ओमफ्राय गेमस्रि ओमफ्राय मम' आंनो होरो आंनो मम' होरो Hello guys, logoper. Angga dini mense YouTube channel mense kidan danane Hajira. Oi Alasi, मा खालामदोंहाय आलासि? आयौ मा मैगं सायदों? आलासियालाय? मा मैगं सायदों आलासियालाय? एवना जानबाय इखो एवना जानबा फ्राय एवना जानो दा हानसै हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो खुलुम जाबाय लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै जोङो मोनसे ब्लग गोदान लानानै फैदो आरोना नैबे आब'नि फिसाजो यामिका दिनै बियो जोंहानाव सानथाम जाबाय आरो सानसेल' थागोन होननानै फैदोंमोन ओमफ्राय थादावनो मोननानै थांनो बाबाय मानसिया ओमफ्राय दाबो थाङासो होनबाय थादों बिफायालाय लांनो फैबाय दिनै ओमफ्राय दा थांथ'आनो आरो दा दसे उनावहाय थांसिगोन ओमफ्राय बेयाव थांनायनि सिगाङावनो जोङो दुब्लि बारियावहाय देमसि फुहैनो नागिरदों आरोना न' मिका ओमफ्राय बेखौनो जोङो एसे भिडिअ बानायलांसै जायफ्रा आं भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना जोङो दायो दुब्लियाव थांनो थाखाय रेडि जाखाबाय नै आर'नाइ लाखाबाय मिकायाबो आर'नाइ लाखाबाय ओमफ्राय दे मिका माखौबा रायलायनोबा रायलायदो ना हा मेथाइखौनो दोंसे स्राय खनदो दे खुलुमबाय लोगोफोर आङो दायो मेथाइ दोंसे खननो नागिरदों दे आं उनथि मोसाग्रा जागोन दे 1 2 3 होन आं मोसानाया थाब दे दारुन 1 2 3 go बादल बरसा बिजली सावनी के पानी सिंसो मौसम जा ठक्कू जा पानी आरो once again दे आङो दायो दोंसे मेथाइ खनखांबाय दायो दोंसे मेथाइ खनबावनो नामायदों बेखौनो खनबावगोन आङो दायो दे 1 2 3 1 2 3 बादल बरसा बिजली सावन के पानी सिंसो मौसम जा ठक्कू जा पानी जाबाय थोर दादा जाहा देमसि फुहैनोसै टेस्टि गोथाव टेस्टि जोङो न'निफ्राय फै दुब्लि मोनफैबाय न' मिका ओमफ्राय दायो जोङो देमसि फुनो थांसै आरो थिगसे फुगोन आरोना जों सानदों सोर बेसे फुनो हायो मिन्थिला जों सानदों चेलेन्ज लागोन न' मिका दे खर'फोरा फ्रात फ्रित खानानै लाखा दे आरो मायाबा बुंनानै लाखा दे माखौबा बुंनांगौबा बुंनो गोसोबा बुंनानै लाखा दायो जोङो दुब्लियाव थांनोसै मादनजि ओमफ्राय दादु आं देमसि फुनो थांनोसै साथामजों मादनजि दांदो फुगोन दादुआ नायगोन भिडिअ लागोन दादुआ थावदो लोगोफोर नोंसोरो दैगांबाय जा देमसि फुग्राया दैगांबायनो यामिकाया नै जोंहा आलासिया बिराद खामानि मावखायो मालाय देमसि फुदों नै आयै आफा आङो देमसि
मादै अनजिला हानाव हायनानै दायो बर'नि सोर एक्ट्रिसखौ सिनायो नोङो? माबा मानोमोनलाय लिना ओमफ्रायो रिया ओमफ्राय मिथि ओमफ्राय गेमस्रि ओमफ्राय गेमस्रिनि उनाव गोसोआव थानोमोनलै मनिषा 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 ओमफ्राय हेलेना हेलेना ओमफ्रायलाय हेलेना मेंसोबाय मेंबाय What is your name मोनलाय? What is your name? What is your name मोनलाय? नोंनि नामा मा नाममोनब्रा? Miss Yamika Boro. Wow, so nice name. Cheers. बुना फैदो मा हा होरो आंलाय होरो मम' आंनो होरो आंनो मम' होरो साला हारसिं जाग्रा जल्दि लायथां मम'आ लायथां लायगोन ना लाया गाबोन नाखै आयंआ मालाय स्लुप खालामजादो जानोबा खिन्थु बे माबा मोनजानाय नङा दा मैखारि लोंलाय नायनियाव आं मबाइलाव नायनो देलाय मुलिखौ मादि लोङो नायनो देलाय नायनो मादि नुगोनथाय इयाव देलाय नोंबो नायनो हागोन देलाय दे लोंखासिगोन दे हिमानसिया गुजुनायनि मुलि जादों न' गोथाव नङा माथो नै मबाइलाव गोथावथारसो नुदो लोंदो दे मामा गैयाव ग्लब लोंखोमादो दे 1 2 ग्लब लोंनानै मामा फिनिश होनना बुं दे आयु गोथावथारदांलै गोथावथार नामा मा माथो सोलाबाय थादो मान गारखो ए मेथाइ मोनजानाय नङा नोङो मामानो मा खिथागोन ओमफ्राय नों दा हा था होमबालाय आं रायलायला नोंजों मेथाइ मोनजानाय नङा नै माइरं जावलायनोसै आङो दिनैबो दाखालिनि बायदि बाराबो जावनो हाया नालाय माहाय जावो आरो हाजिरा लानासो जावो जोंहा ओरैनोथ' ओमफ्राय दा हाजिराखौबो मोनगवाखै नालाय बेनिखायनो आं माहाय जावनो नागिरदों आरो ओमफ्राय नै बेयावहाय जोंहा थालिर फोमोनदो फुजायाव लांनोनो न'निनो थालिर नै ओरैबायदि गोलाव ओरैबायदि गोमोन नै आं जायाहाय थान्दा बोथोरफोराव साइसबाबो गोथावबाबो गोदैबाबो जाया आं गोसो गैया ओरैनोबा थान्दाजों बारा मा होनो सोमोन्दो लाखिनो हाथारा आहा एसे गगा मोनो खोबनानै दोनफिनबाय आं नुबाबो लुगैयाखै दायो माइरं जावनोसै माइरं जावनायनि सिगां आं रिल्स बानायनो गोसो जास्राबाय
र' मेथाइ मोजां मोनोबा बानायगोन आं गन्थं सन्थं होथे जोबखानांगौ जादों आरोना दाथ' बोथोरा थान्दाबो जाबाय नालाय ओमफ्रायो बिदि थान्दाबाथाय बिराद गगा मोननायानो गानो रोङा आंना साइनास गोनांखायनो बेनिखायनो आं होथेजोबनानै लागोन दायो माइरं जावनाया सेन्देल गाना गारा सेन्देल गाना गारा याव फायनाङा थुला बिरफुङो फिथाखौ एमफि होमबा हर आंनो आंबो हर फुजायाव लांनो फुजायाव लांनोसो नागिरो माबायोखायलाय मोनसे हरनि मानसियालाय ओइ मन्दिराव जोंनि बिस्थिबारनि एसे लांनो होनदों मोनायाव दाखायनो रावबो जायाखै बेथ' नुबा लुबैखागोन बे थां नोङो न' सिङाव थांदो बेखौ जावनोसै खार बिरफुंजोबो खार बिरफुंजोबो गफुङो नै बे मानसि बुरै आरो नों सोनादो साय जोजागोनबो साला जोजागोन आंथ' मिथिखाया जोजाबा ओइ मामानि थु जावनो जावनो गफुंजोबगोन गुन्दैखौ नैबेयाव दोन थांदो जलदि खारबो थांदो खाथियाव फैनाङा आरो दे गुड गार्ल गुड खोथा मानिबा गुड जायो खोथा मानिबाथाय गुड गार्ल जायो खोथा मानियाबा बेड गार्ल जायो स्कुलाव दिनै मेडामा बुंनाय ना बुयो बुवाखै मानो फरायनो हानायखाय हाबाय नों फरायनो हानाय गुड होनबाय ना ओमफ्राय माखौ दोनैयावनो दोन हा मानो जिरायनो लाबो होमबा आं लानो लेथ्रा नांगौ हर लाबो आं इयाव लागोन जिरायदो Ini aja Pak Isi.